आयु दुगैनायालाय दुगैखांबायहाय गोजांनायासो दा जादों। आयै दुगैखांबायमोन नामा? ओंहाय आइ नै दुगैखांबायमोन आङो। आयु हा जायगायाबो बोरैबा हाग्रा हाग्रासो जाजोब्बाय माथो। ओं आयै फोसाबनानै सोलाबथ'वाखैमोन। हाबाब हालेवारफोरासो बाबाय बायबा मा जानांगौ जाखोसै दुगैखांनायनो। आयु एसेबांबो गिनाङा दे आयै। गिनाङानोहाय बेना माबा हनै हालेवारफोरा दा बाखांबा मा जागोन देनाय। एसेबांबो लिवार गैया दे आयै आं दा लामबाय थायो माथो जिखौ बेवहायनो। दै आंहा गिलायलाङोहाय मा। ओइ मालाबा जावैसोखौनो मोजाङै सम लानानै खामला होनो थिनदो लेवारफोर बागोन मागोननो जि लामनाय मानाय। दे जागोन दे आयै। ओमफ्राय नोंजामादैया माथो समखौनो मोना गावनि अफिसनि खामानिफोरनिफ्रायनो। न'आव थाबाबो अफिसनि खामानियावनो बेस्थ' थायोआनोलाय। दे आइ मालाबाथ' सम मोनगोन ना अब्लानो थिनबानो जाबाय दे। हाग्रा गुदु जायोना नङाबा फोसाबाबा। ओंथ' आयै जानायालाय जायो। आरो नङाबा र' नोंसोर सोलाबथाराबा आंनो खामला होलांखानोसै। सासे सिनायनाय गथ' दंखायो बारबा बेखौनो लिंहरगोन आङो र'। दे जायो बिदिबाबो आयै ना माथो? औ दे थु नांगौबा न'आव रायलायगोन बेहाय हाग्रा गुदुआव थाबाय थाया आङो। ओं थु दे होमबालाय आरो ओंखामबो एसे जानानै लाखादो आयै। आयै माथो माइरङा बारा माइगाबबो गैया एकदम स्र'-स्र'थार माथो। मा साननानैबा सोरांनो हरफ्लांखो नोंखौ आइ। दासो फस्थायफिनबायहाय आङो। सिगाङाव जाबायदि खुसि थायोमोन दा नोंनि मोखाङाव बेबायदि खुसिखौनो नुला माथो आइ। नुला। सिमां लांफैनायावनो नोंखौ सिमांजोंनो थांनो होबानो जायोमोन आइ। अब्लाबो बिदि जानांनाय नङामोनदांहाय। दाबो जेबो नङा दे नोंसोर सानैखौथ' फाथैलाय बिसि होखाथारसै आङो। बेबायदि जावैसोखौनो नांथाराहाय आंनो थानायनिफ्राय गैयैयानो साबसिनसै। आयै माथो सोराङा बहाय थांखोथाय न'आवबो नुवासै आं माथो। मा नांगौ बेखौलाय आइ? बहा थांबाय आरो मानो खबर लाबाय थानांगौ बेफोरखौलाय। जाय मानसिया नोंखौनो खबर लायाबालाय नोंलाय माथो खबर लाबाय थानोसै बेखौलाय। आयै जेब्लासिम सोराङा जोंनाव दङ खबर लानायालाय माथो जाखो। आयै मा नों सोरांखौ रागा जोंदों नामा? रागा जोंनाय जोंनिजोंलाय मा खोथा आइ? दे माइरंफोरा थाब जाहर बेफोरखौनो रायलायबाय थायो नामा। आरो मालाथो थांगोननो बेलाय न'आव? जानोबा जेबो बुंथ'वाखैमोनथ' आयै माला थांगोन। आरो थाङैखौलाय मानांगौ आयै मालाय जेला थांनो गोसो अब्ला थांगोन ना। आं मिथियाहाय हले जेबो। दे जावग्रो माइरङा। इयु आइयालाय सोरांखौ रागा जोंखो ना माखो? माथो सिगाङावलाय जावैसो सना होननानैनो खुगायानो रुबायामोनलाय बेना। दालाय माथो आरो जावैसो होननायखौनो खोनायासै आङो। ना आं दाख्लै होननायखायसो मायबा मायबि सानखो ना माखो बेलाय। र' रायलायनांगोन आइजोंबो नङाबा सोरांखौ माबा उल्था सिदा बुङोबा। बेनाबो बुंबाथाय बुंबाय डाइरेक्ट मायबा मायबि बुंखायो आरो आइनाबो। सोरांखौबो बिदि बुंग्रोलाला बायदो सोराङाबो दुखु मोनलायगोन आरो। ओमफ्राय मानसियालाय बहाथो सोराङालाय? नुवाखैथ' आं मानसिखौनो। आयु माथो आंखौ बोरैबासो नुखाबाय। खम असाइस नुबाय नङा होमबा आंखौ? होनबाबो उनाव साइस नुफिनगोन दे जेबो नङाना। दे होमबाबो ना जायखिजाया गासैबो रेकर्ड खालामना दोनजोबगोन आं गासैबो मुमेन्टखौनो। देनां बोरायबा बुरैबा नायफिननांगौ आरोलै आरो मेमरिबोथ' जानानै थागोन ना मोनसे स्पेशल मेमरि। हेल' आंनि सना आङो ना नोंनि आइ। ओमफ्राय नों बे भिडिअखौ ना नों देनां देरबासो नुगोन। ओमफ्राय ना आं नोंखौ लानानै दा बिराद एक्साइटेड जानानै दोङो। नोंसो दाबो फैया ओमफ्राय नायलाय जों नोंनि थाखाय मा रेडि खालामनानैबो दोनखाखो। मा मालाय बिमा फिसा? जोंहा बिमा फिसाना भिडिअ रेकर्ड खालामदों। आच्छा। ओमफ्राय ना बरसा मानोबा आं गोसोखौ गिलिर मोनगासिनो। मानो? जानोथाय जायखिया ना
गोसाम बांद्राय सुखुवा मोनदों आङो जेबो नङा दे आं दंना खाथियावनो ओं आइबोथ' दंना आरो ओंथ' आरो ओमफ्राय बर'सा आंखौ थिगैनो नुदोंना माथो थिगैनो नुवाबा माथो नुनांगौ जाखो देनाय नङारा माने एसे मथि नुदोंना नङा दालायथो एसेल'सो दा होमबाबो समायनाखा माथो बेलाय नोङो नंबाबो नङाबाबो बुंखागोन अब्लाबो थेंक इउ ओमफ्राय आइनोबो फन हरनांगौमोन बर'सा दहाय आं हमनो मोनासैना फन हरबाय थादोंमोन ओमफ्राय आइया माबा भिडिअ कलसो रायलायनो होनदोंमोन जों सानैजोंबो ज' रायलायगोन मालाय दा हरगोन आरोलै माथो आयु सोरां बिहाव बिखुनजोनाव फैनायानो बिदि जाबाय सोरबा नोंना माथो हारसिं थालाबायखो खना खनलालाय ओरैनो थानो मोना नामाब्रा मोनो मानोथो मोना जानांगौ दिनै अब्लाबो आरोलै आइ आफामोना नुबा मा साननांगौ नोंखौलाय जोंना जावैसोआनो माबा हारसिं खना खना थालाबायग्रासो जाबाय होननानै बाद दे मा सानदों दे होमबालाय सानोबालाय सानजादो जुरि माला थांगोन न'आव बेबो मा सोंनाय जाखो सोरां आंलाय न'आवनो दंखायो दा नङारा माने जोंनाव थ' बिदि बुंना सोरां नोंसिनाव होननानै मिथिया दाबो सानथ'वाखै आङो ओरैनोबा दासो साननै सानथामल'सो जादों न'आवनो आरोथ' बारा गोबा गोसो जायोबा थांनायसो नङालै आङो मारै थाङा नायगोन आं थांनो गोसो गैयाबालाय नों आंखौ लांनो हागोन जानो सोरां मा हाया बेलाय मोजाङै लेंनायाव थांबाय थाङाबालाय मानसिखौनो थिखोना लांगोन आयु अबेनिफ्रायलाय एसेबां गोहो मोनदों नोंलाय आंखौ थिखोनानै लांनो हालायलायनो बा सोरां नों थाङाबाथ' लांमारनांगोन ना नै नोङो थाम नों जुरि माथो नों आंजों अराय जिउ थानो हागोन हायालै मायो आं नोंजों अराय जिउ थानो ओं देलाय बुंलाय नों आंजों थानो हागोन हाया सोरां नों आरो बिदि सोंदों आंनाव मालै सोरां मा नों आंजों अराय जिउ थानो लुबैबाय नामा जायखिया बुंदोल'ब्रा माथो बुंनोलाय थानो हागोन ना हाया बेखौथ' आं मिथिला बर्थमान थासाबनानै दं आरोना आरो उननिखौ उनाव मिथिसिगोन ना माथो होनो सोरां दाथ' आं बुंनो हालाना आरो बे नोंनि सोंनायफोरालाय फेक जाखोना रियेल जाखोबा हमनोनो हालाय लांलालै आङो माथो नोंलाय गासिबो नंखायल' सानोलै सोरां फोथायथावि बाथ्राखौ बुंबालाय नंखाय सानखागोनानो ना आरो बेलाय बोरै जानो हाथावगौ नों आंजों थानो लुगैलायनाय नेभार आब' नोंना हाथाया खैनो रोङा नामा नोंहा हाथाय खैनोसो होनदों आंहा बेसे गोथाव मोनो मिथिगौ नोङो दाबो सोरबा आरोथ' बैग्रियानो होन जलफियानो होन माथो होनबावनो आरो मा गोथाव मोनखायो आङो गोथाव मोनथारो जानो बेफोरबायदिखौ आंहाथ' खावलायानो सेबाजोब्बायसो आब' बैग्रि जानानै नों जानो हाया बेफोरखौ मानोथो जायो नोंलाय आं बायदि जा जाम्बिलाय जेखौबो जानो हानांगौ नोंबो बायदि जाबाथाय गैला नों जिलि सोरां मावजि बुन्दा मा बुंनो सानदों नोंलाय गुमियाबो मा होनोथाय नोंहा बैयाव जिरायनायालाय मानो बुंदेरहरनांगौ मालाय एफा मोजां रायलायनायाव माखौबा मालाय बिब' बिनानाव रायलायनायावनो फैदेरला बायो माबा हाबखाव हाबसिनो डायलगा नालाय बेफोरबायदि जानायाव नोंजों इन्ट्रेस्ट जायालै जिलि इमिजोंसो मा इन्ट्रेस्ट मोनोमोन आङो बेफोरबायदि जानायाव जेरावबो जेनखायामोन दा जोङो होख्लायखायोमोनलै दालाय माथो जाखो जुरि जेबो नङाथ' माथो जानो आरो आंबा हारसिंनो हाखायो जानो आं मा गोथाव मोनखायो दालाय बेफोरखौ जानो आय' ओमफ्राय आब' नों दासो फार्स्ट जाफैबाय नामा जोंहा न'आव बैग्रिखौ हजोंथ' मोनजाखायाखैमोन दा गोथोरै जाम्बिलाय आं आरो मोनजा जाबाय नोंनि नोम्बुआ हजोंबो जाखांबायानोलाय दाखालिनो जाबावदों आङो ओजोंहायबो दुब्लि खाथियाव
फांसे दङ बैग्रि बिफां बायनांलाय बावासो थांबानो मोनो ओमफ्रायथ' जोङो इमिजिं आंजों थांबाय ओमफ्राय हानहैबायब्रा बाब आंनाथ' खम इन्ट्रेस्ट मोनना आब' आंबो थानायबासोमोन दालाय माथो जुरि बिलोगोखौ गोसोआव फैदों दे नों जानायाव गोसो हो एसेबांबो इन्ट्रेस्ट नंखायामोन नंनायालाय आंलाय ओरैनोसो जाहैदों दे आब' ओमफ्राय बैग्रि फिथाइखौ एसे हानहैना लायबावगोन दे जोंहा फोराननानै आसार बानायनि आङो ओजोंहाय लांफानानै जाबाय थागोन आङो आसार बानायनानै दे आब' दे जागोन दे औ आरोथ' देनां बैग्रि बोथोरा जोब्बा जानो लुगैबाय थागोन नङा होमबा बेखायनो होख्लायखानोसै बानायनानै दोनखानोसै मोजानो दे बांद्राय जानानै मोनायाव उदै गाज्रि जाबानो जाबाय नुबाय दा गावथ' जाया ओमफ्राय मा होनहरबाय थायो बियो मालाय एफा गोथाव जानायखौनो नोजोर लगायहरबाय थायो बियो नोजोरसो लगायदों जाहैबावबाय नामा आं नोंस्रालाय बिदिनो थासै नङा होमबा गुमै आयौ आंनि बैग्रि सना लोखि मार गोथाव मोनोलै आङो मा होनबावनो मार गोथाव मोनो जानो हांगायागौ मानि जाबायानो थागोन हाथाय खै दाखै खावलाय सोबा दा सोबानो होख्लायबाय थागोनानो मार गोनांथार माथो बैग्रियानि बिथाइसेया आरे गुमैया जाफैदो नों जाला नामा बिदिबा जायालै आं बेफोरखौ नों गुमैया बिदिखौ जाग्रा नङालै नानि टाउननि गथ'थ' बेफोरखौ जानो बायो बियो बेफोरखौ जाया जानो बायो नालाय बायोब्रा आंफोरबायदि जाब्रा सोरां संख्रि बानलु लागायनानै बेसे गोथाव मोनजायो नों मिथिगौ बिनि स्वादखौ मिथिगौ नोङो आंथ' र'न' आब' बिराद हिट जाखायो दुन्दिया बानलु बरिया माथो सानदों ओइ सोरां थाइसे स्राय जानानै नायनाय सोरां गोथावथ' जानाय जाया माथो जाया जाया नालाय जाया थाम होनबालाय